आङो स्पेसियेलि नैबे गोदान बोसोर 2025नि मायथाइ आरो दानि फैगोन जायफोर बिथांमोनहा माने जोंहा दिनै खृष्टान ससाइटि, बिथांमोनखौ हामबाय हरनो लुबैदों आङो, जाहाथे फैगौ ख्रिस्टमासाव बयबो आलो गोजोनै जाहाथे रंजालायनो हायो, जालायनो हायो आरो गावजों गाव अनलायनाय जाहाथे खालामलायनो हायो। बेखिनिखौ आङो खृष्टान ससाइटि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो अननायखौ जासिहरनाय जाबाय। गिबि गिबियावनो जोंनि बड'लेण्डनि सिङाव थानाय रायजो राजा बिथांमोनखौ आरो जोंनि जेसेबांनाखि थाबोनाय बारग' मावसोम हान्जानि सोद्रोमा बिथांमोन, नोंथांमोनखौ आङो दिनै आंनि गोसो सिंनिफ्राय सिबिनाय आरो बावनायखौ बावहरग्रोनाय जाहैबाय। जोङो थांनाय 2022 मायथाइनि 18 डिसेम्बराव बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मुसलपुर टाउनाव जोङो बे सानखालिनो, डिसेम्बरनि 18 खालार खालि जोङो बेखौ जोनोम होदोंमोन। जोङो जाहैबाय आगोलनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव 1987 इं मायथाइयाव दैदेनजानाय बा जोंखौ मावसोम हान्जा होननानै दाबोनाय जादोंमोन। दिनैसिम जोङो 35 बोसोर बारग'लांबाय। बिनि उनावबो जों जे बड'लेण्ड बिबाय थाबोदोंमोन, बर' हारिया बे जाफुंसारैखौ नुनानै जोङो मुसलपुरावनो जोङो गोदानै अल बड' एक्स भलान्टियार फर्स अर्गेनाइजेसन मुं लानानै जों गोदानै बे आगोलनि मावसोम हान्जाखौनो जों बोखांफिननानै दाफिननाय जादों। दा बेवहाय जोंनि थांखिया जाफुङागौमानि, थारमाने बड'लेण्ड रायजोआ जाफुङागौमानि जोङो मावलांबाय थागोन। जों दिनै बैसो बाबेनदोंब्लाबो जेरैबाबो जों नाजालांगोन। मानो होनोबा जोङो नुबोबाय, बर' हारिनि गेजेराव जोंहा 3 सुक्ति जालांबाय, बिएसि जाबाय, बिटिसि जाबाय एबा बिटिआर जालांबाय। खिन्थु जोंनि जेनाखि बड'लेण्ड बिनाय, बे मोगथाङाव जाफुंसारनाय नुवाखै बा जों मोनाखै। दा बुंनो थाङोब्ला 3 एग्रिमेन्ट जादोंबाबो दिनै बर'नि गेजेराव गावजों गाव नारलायलायनाय, हिंसा हिंसि जानाय बा राजनैथिक भाबै गावजों गाव नांलाय खमलाय जानायखौ जों बांसिननिफ्राय बांसिन नुदों। जों ओंखायनो दा बर' हारिखौ जयैनो खौसे खालामनानै जोङो जाहाथे जुजिफिननो हायो, जों बेखौ लुबैदों। आरो नोंगौ, जोङो दिल्लीयाव थाफैदों। नै जों दा दिल्लीयाव थानानैनो अफिसियेल खामानिखौ जोङो प्रसेस खालामगासिनो दङ। मानो होनबा जोङो 14 थारिखनिफ्रायनो थाफैदों बेवहाय। आरो जोंनि माखासे जोंहा लेङाइ आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोनहा 6 थारिखनिफ्रायनो बेवहाय थाफैदों डिसेम्बरनि। दा जोङो दासिम अफिसियेलि कार्यखरिखौ मावगासिनो दं, खिन्थु एपइन्टमेन्टनि थाखाय जोङो दिन थारिखखौ मोनथ'वाखै। मानो होनबा दा पार्लियामेन्ट सेसन जानायखाय गभमेन्टआ जोंजों एसे एपइन्टमेन्टखौ होथ'वाखै। आसा खालामो जोङो नैबे कয়েक दिननि गेजेरावनो एपइन्टमेन्टनि थाखाय prime minister, home minister, president आरो सर्बानन्द सन'वाल बिथांनोबो जोङो अफिसियेलि लेटारखौ होखाजोब्बाय। दा बिथांमोनहा खुब सम्भब नैबे पार्लियामेन्ट जोबनायनि उनावनो, सेसन जोबनायनि उनावनो एपइन्टमेन्टखौ खुब सम्भब जोंनो होगोन आरो खुब आसा दङ जोंहा। सेसना खुब मोजां जादों। मानो होनबा जोङो सिङाव सुलाद लानानै मिथिनाय बादिब्ला माने दानि बिजेपि गभमेन्टआ 2029 आरो 30नि गेजेराव सारा भारतआव 8था आरो गोदान रायजो दानायनि मोनसे प्लेनिं लादों होननायखौ जों खोनानो मोन्दों, मिथिनो मोन्दों। दा बेनिखायनो जोंबो नाजादों। मानो होनोबा जों जुदि गावनि मोननांगौखौ गाबबाय थानो रोङाबा बा बिनो रोङाबा जोंनाबो थालांगोन नामा, जों बेखौ सानदों। मानो होनबा जोङो बड'लेण्ड रायजो बिनाया बुंनो थाङोब्ला 1967निफ्राय लानानै जों दिनैसिम 58 बोसोराव आगान होबाय। बुंनो थाङोब्ला जोंनि बड'लेण्ड बिनायानो भारतआव फुरानासिन। खिन्थु जोंनि गदाय गदाय बिनाय दिनै तेलेंगाना, छत्तिसगढ़, उत्तराखण्ड, झारखण्ड जालांजोब्बाय, नाथाय बड'लेण्डआ थालांगासिनो दं। ओंखायनो जों सानदों, जों जुदि बिनो रोङाबा बा गाबखांनो रोङाबा जोंनाबो थालांनो हागौ। ओंखायनो जों जेरैबाबो नैबे 29 बा 30नि गेजेराव गभमेन्टआ जे मोनसे गोदान रायजो बानायनायनि मोनसे प्लेनिं बानायदों, बेवहाय जाहाथे जोंनि बड'लेण्डआ थालाङा, जों बेखौनो साननानै गोख्रोङै। जों नाजाबाय थागोन। आरो बेनिखायनो आं दिनै खावलायनो लुबैदों नैबे गोदान दिल्लीनिफ्राय, जाहाथे जोंनि बिटिसिनि सिङाव थानाय जेसेबांनाखि पलिटिकेल हान्जाफोर दङ बा जेसेबांनाखि ससियेल अर्गेनाइजेसन दङ, जों गासिबो जोंनि माखासे बाथ्राफोरखौ लानानै जाहाथे हिंसा हिंसि जालायलाया, राजनितिबाबो जाहाथे नारा नाथा जालायलाया, जों जाहाथे बड'लेण्ड मोनसान्दि जयैनो खौसे जाहाथे खामानि मावनो हायो, जों बेखौ खावलायो। आरो जोंनि आफादनिफ्राय आं बेखौनो अरायबो खुलुमहरगोन, जाहाथे राजनितिक भाबै थाथ'लायनानै जोङो जाहाथे खौसेयैनो जाहाथे जों बड'लेण्डखौ मोगथाङाव जाहाथे लाबोनो हायो आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमाङा जाहाथे मोगथाङाव फैयो। बेखौनो आफादनि जानानै आं दिनै आफादगिरि हिसाबै बेखौनो खावलायनो लुबैदों आरो खुलुमहरो, जाहाथे धोरोमजों धोरोम फारागफोरखौ दोनथ'लायनानै जाहाथे बयबो माने नाजायो आरोखि। आरो जोङो लासैनो नाजालांबाय थानायनि गेजेरजों जों बयखौबो जों खौसे खालामनो नाजागोन। बेवहाय जाहाथे जोंखौ खुनु माने गाज्रि मोना। आरो बिनिफ्राय जोंबो जेसेबांखि आफाद जाया मानो, बयखौबो ज' जानानै जाहाथे फैयो। रायजो मोनखांनानै जोंनि बर' हारिया बबे पलिटिकेल हान्जाजों थाफानानै रायजोखौ खुङो खुङा, बे आलादा बाथ्रा। खिन्थु दा जे जोंनि गेजेराव इउपिपिएल आरो बिपिएफ एसे नारा नाथा जाबाय थायो, बेफोरखौ जोङो एसे दुखु मोनो। जाहाथे खौसे जालायनानै जोंनि बड'लेण्डआ जाहाथे जाफुंसारो, जों बेखौनो खावलायबाय थागोन आरो।